Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा दिनै गुमैनि हाबा दङ। स' बेयावहाय नोंथांमोननो आङो गासैखौबो दिन्थिजोबगोन जानायनिफ्राय लानानै मोसानायनिफ्राय लानानै सोर एटेन्ड खालामफैनाय बेखौबो जा हायो आं दिन्थिगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो हनै जोहोलिफोरा दासो देलायदो न'नि मानसिफ्रानो दाबो देलायखाङा जों जि देलाय फैबाय बिसोर दाबो देलायखाङा नै बेसेबा गोबाव जाबायमोन बे दख'नाखौ बायना दोननाया गाननो थाखाय मौकाखौनो मोनाखैमोन ओमफ्राय नै जोंना फिसाजोफोरा जास्ट साइज गारोना दानि गथ'फोरा थाब देरो आरो बयबो समायना जाजोबो साइज गैयियानो जाया। दसेनो देरबाय दा जा उन्दै दैसोमोन ओमफ्राय नै जोंना बिब' आरो बिगुमैया नै दरा गोदान खैना गोदानखौ देखायनानै होनोसै आङो। Lộc Habani. Để mà bán được. Habani akan apa? Ăn đi về. Ore maşkila ki malı. Apa sini? Ang dora dem sini. Dem sini ang. Ekor. Dem sini ekor. Gawe na? Ni mà biết. Kali cuma kapal lah. Kali kapal. Asbila ini. Asbila. Apa tu? Hey, what?
terima bustu.
นะอันนี้ทำคือไหมไม่ใส่เดี๋ยวมันหนูใส่จานที่ส้มมาเหรอมันชิ้นไหน
มาลายเซียนgila sese Okha hasobai besra habayawno ayoi मा जाबावगोन जेबो नङा दे मोनसे मेम'रिसो थालांबाय इसोरा बोर सारस्रि होबाय आरोना गोजौनिफ्राय उपाय गैला हाबायाबो जोब्बायमोन आरो बे टाइमालागै मोना जाबायमोन जोब्बायमोन
बा हनै बिसालथि सानैबो बोरैबा आर'नाइ हमलायलायनानै सानैबो मोसाबायलै लावदुमजों गुमैजों मिनिनानै थैनोसै आङो मोसाफेरा डेन्जार मोसाबाय आंबो रावनिबो हाबायाव बिदि माने मोसानाय रेकर्डआनो गैया खोमा गावनि बिदानि अनगा आरोना बेयाव ओरैबायदि मोसाबाय आङो माने मा होनबावनो डेन्जार इन्जय खालामबायलै